फरायो जों बिजाब बोसोना बुङो गुबुन सासेया गुबुन सासेखौ होनांगौ हेफाजाब नोंथां आरो आंनो बे बुहुमनि गांफा गांफा लाइजाम लोंनो थाखाय नांगौ दैखौ गोगो जों बयहाबो दंमोन पापनि दागो बे दागोखौ खोमोरनो नागारनांबाय फोरबु जिसुआ आलो गोजोन सोरगो इसोरानो जाहैबाय बयनिबो राजा आरो आरफोरा जाहैबाय बिनि हानजा बिनि खोथाखौ मानियाबा मोनगोन मानजा मूर्ख मानसिया बारा गोबाव जोरा जों बयनोबो नांगौ जाग्रा जिसुआ जाहोबाय ना माने सिथाव गुरबाजों मानसिफोरखौ 5000निख्रुइबो बारा इसोरनि बोसोना जोंनि आथिंनि देम्फो लामायाव स्रां होग्रा आरो बे इसोरानो जों बयखौबो दैदेनग्रा सागोरनि गेजेरावबो बे इसोरा लामा बानायग्रा आलासि जों बे बुहुमनि थांनानै थायो नखर खुङो जों बियावहाय थैस' थांस'नि नाथाय जोंनि न'आ जाहैबाय सोरगो रायजोआव आफा इसोरजों अराय समनि।